गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ देखायलांनो सानलायबाय आरोखि ना माने नैबे दमगाव गामियावहाय माने गिदिर ब्रिज दालां दिनैहाय मुखुलि खालामनो थांगासिनो दङ माने बे ब्रिज दालाङा गोबाव समनिफ्रायनो माने गथ'फोर स्कुलाव थांनाय फैनाय बिराद खस्थ' जादोंमोन आरोखि ना पाब्लिकफोर हाथायाव थांनाय फैनाय गामिनि संसार जानायावहाय गोबां जेंनाजों भुगिनांगौ जानानै फैदोंमोन दा दिनैनिफ्राय माने बे ब्रिजखौ खालामनानै होनाय जासिगोन गोबां दैदेनगिरिफोर फैनानै दंफैयो बे दालांनि थाखाय ओपनिं खालामनो आरोखि ना जेखि जाया रायजोफोर नोंथांमोननो आङो माबायदि मुखुलि खालामलांगोन बेखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन जेखि जाया नोंथांमोना देखायलांबानो नायलांबानो जाबाय आरोखि ना आं देखायलांगासिनो दङ बेहाय जमा जाफैजोबखाबाय आरोखि ना बेलाय नै गोबां सावरायग्रा सारबो फैबाय दासो सफैदों ओमफ्राय दसेनि उनावहाय बेखौहाय मुखुलि खालामनाय जासिगोन आरोखि बे समावहाय रेडि जाबाय आरोखि ना दसेनि उनाव मुखुलि खालामसिगोन माने सावरायग्रा सारबो फैनानै दंफैखासै बेलायनो सावरायग्रा सारा बेबो फैनानै रेडिखासै दा बे जायगायावहाय गोबाव समनिफ्राय दालां मोननो हायाखैमोन आरोखि ना ब्रिज दालां बेखौहाय दिनै ओपनिं खालामसिगोन माने बानायसिगोन आरोखि ना कन्ट्राक्सन जाबाय दा बेनि थाखायनो बे जायगायावहाय जमा जानायखौ नुनो मोन्दों आरोखि दै नायलांबाय थाबानो जाबाय आं गासिबो हाबाफारिफोरखौ देखायलांनो सेस्था खालामगोन पेकेट लाबा हलायनो मोनसे बुस्थु खालामदोलै सिंग्रा दख'र लाना फैदों बुरजा सिंग्रा बुरजा लाबोलायनोसै मिस्थि नङा सिंग्रा जायखिया गोरान मिस्थि गोरान ज' जुदा लाबो रानदो नांगौ प्लास्टिक बे दाबो लानानै 300 ग्राम आमी लोगो लानो लादों नोङो नायबानो जाबाय रायजोफोर बे दालाङा सिगांहाय औवानि दालांमोन दा बियो ब्रिजखौ मोननो हासिगोन गोबां स्कुल स्टुडेन्टआ खस्थ' मोनोमोन बे लामाजों थांलाय फैलायाव दा ब्रिज मोनसिगोन माने मोजां जासिगोन आरोखि लामाया थार्टेन चिरां ब्लकनि आन्दाराव रायजोफोर बियो माने सबायझार बिसिडिसिनि आन्दाराव थानाय दमगाव गामियाव बे दालां नोंथांमोना आं दहायबो बुंखाबाय आरो दाबो बुंबावबाय जेखि जाया देखायलांगासिनो दङ गासैबो फुल भिडिअखौ नायलांजोबबा मिथिगोन आरोखि ना दे होमबा नायलांनि नालाखौ रेडि खालामबाय आरोखि ना नै बेवहाय रेडि खालामगासिनो दङ अन्नानै बेवहाय खाथियाव गान होनाय जाबाय जाय हकसै बे समाव आङो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनायनि सिगां आङो सारखौ खावलायगोन फंनैसो बिबुंथि लाखिनायनि उनावहाय जोङो बेखौहाय बेखेवनो थाखाय जों आखायाव लाखिनोसै সকলোলৈ নমস্কাৰ আজি শুভ দিনত উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ ব্লকৰ প্ৰেচিডেণ্ট আৰু ইয়াত উপস্থিত আমাৰ প্ৰাইমাৰী প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী আৰু ইয়াত উপস্থিত ৰাইজ সকলোলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা যাচিছোঁ আজি এই দমগাঁৱত বহুত দিনৰ পৰা যি সমস্যা এই সমস্যাকণ আজি মানে 100% সেইটো হৈছে বুলি আমি দেখি পাইছোঁ ইয়াৰ কাৰণে মই নিজে বহুত মানে আনন্দিত
এই ৰাস্তাখন মই দেখি আছিল সৰুৰ পৰা दा माने हाबाफारिया जोब्बाय रायजोफोर आंबो आंनि भिडिअखौ एसेयाव दोनथ'नोसै आरो जोंहा उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोन्थों बेयावबो बयबो बाहागो लानो थाखाय बायसो गोजोनथों जोब्बाय आरोखि ना गोजोन्थों आरो मोनसे लामा दंबायो आरोखि ना बै जायगायावहाय बेखौ आरो नायनो थांबावगासिनो दङ बेबो मोननै कन्ट्राक्सन जाबाय दिनैहाय आरोखि ना